माथिं थांनायफोरा मिथियो जों बिराद खस्थ'जों माब्लाबा जेरै मेरै उन्दुनानै फैदों बै समावबो जथुमा खुंनाय बायदिसिनायाव ओंखायनो आर्टिस्टफोरा बयनिख्रुइ खस्थ'सिन जायो आरो बिथांमोननि रांखान्थि बायदिसिना बिथिङावबो जेसे मोननांगौ जेसेबां माने सानदों बेबायदि जाहैया खोब खस्थ'यै थानो गोनां जायो थेवबो जाति मास मोनसे गाहाम मालाबा 15 दिन 20 दिन बिदि थाफैयो आं बे आदामोननि न'खराव फैनानै बे सिनेमायावनो हारिमुआरि हिसाबै एक्टर एक्ट्रेस बा गुबुन गुबुन फाव लानाय फावगिरि फंबाय बिनानाव बा गेदेमा सार मेडाम नोंथांमोन जोङो सिनायथि होग्रोबाय बेनो जोङो बड'लेण्डनि बाहेरनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चेयारमेन नांगौ बे बिथिङाव जोंनि लखिमपुर धेमाजिनिफ्राय हमनानै बिश्वनाथ सनितपुरनिफ्राय हमनानै गासैबो जोङो संकष्ट सदिया बर' रायजो नागिरदोंमोन नाथाय बे समाव जाफुङैनि गेजेराव दिनै जोङो मोनसे अट'नमास काउन्सिल जोंबो मोननो हाबाय बे बिथिङाव थिग जानांगौ बेफोरखौ मानो इदि खालामलायनांगौ ओरै होननाया आंबोमोन आरो सासे बे समाव बिथांनि जि गोसो सानस्रि जि नाजानाय जि सिङाव हाबनानै दं आंबो मोजाङै मिथियामोन किन्तु मोनसे थांखि थायो मानसिनि जिउआव सानस्रि थायो जा खामानिखौ मावनो गोसो बे खामानिखौ मावनो हायैनि बाथ्रा गैया where there is will there is way होननाय बाथ्राया जोंनाव दं दा बेनिखायनो जानो हागौ बिनि नाजानाय सानस्रिजों दिनै जोंनि बे लखिमपुर जायगायावबो सासे प्रडिउसार हिसाबै ओंखारबोनो हाबाय बिथाङानो जाहैबाय अनजालु बसुमतारी बिथांखौबो एसे सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय आर'नाइबो होनोसै नामा दा लाफिनबानो जाबाय नङा होमबा जायखिजाया साबायखर जासिबाय अनजाथाव सासे सुबुं खाफाल गोनां बिथांखौ जों लोगो मोनदों गोबाव समनिफ्रायनो जों एबसुआव थानाय आरो जोङो इउबिपिआव थानाय गासै बिथिङावबो बिथांखौ जों लोगो मोननो हादों बिथाङा धेमाजि जिल्लानिब्लाबो जोंनि सासे दा बिथाङानो जाहैबाय सोरां नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङा सासे मुंदांखा एक्टर जानानै दं जाखांफुनाय सासे एक्टर बेखौ जों लोगो मोनबाय आरो बिथांनि सिनेमाखौबो नोंथांमोना गोबां नुबाय दा बे सासे मुंदांखा बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङा राङापारा नङा होमबा बे साइडनि जों बिथाङा बड'लेण्ड गोलैयाहां जायगायाव दं बड'लेण्ड गोलैयाबा जोंनावनो गोलैगोन आरो गोलैयोबा बिथाङा मोनगोन बे हाबाब बे जायगायाव दं जाय जोबोद साबायखर जोंहा बिथां मोगथां नार्जारीनिसिम बेनि उनाव जोङो एक्ट्रेस सासे जों मोनबोनो हादों मुंदांखा एक्ट्रेस जोंनि गेजेराव दंफैयो बेयो जाबाय जयश्री नार्जारी बिथांखौबो थरायना नङा होमबा थरायना जयश्री नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर बिनानावनिसिम बैफोर नङा होमबा सिनेमानि एक्ट्रेस नङा होमबा बे जों नुदों जायखिजाया बिथांजोनोबो गांसे आर'नाइ जायखिजाया खोब साबायखर बे समाव जन्मनि बसुमतारीनिसिम दा बेवहायनो जोंनि गेजेराव आरो दङ सासे एक्टर मुंदांखा एक्टर बिरमल मोसाहारी जोंहा बिथाङाबो मोनसे समाव बेस्ट एक्टर प्राय बेस्ट एक्टरनि लेभेलाव गोलैयो बिथाङाबो सासे मुंदांखा एक्टर दा गासै बिथिङावबो एक्सपार्ट बिथाङाबो आं नुना मोनदों नैने न'आव गुरै खावलायबाय गोजोन बर' नैयावनो दंना खाथियावनो थेंक इउ साबायखर जासिबाय बे समाव बे गोजोनखौबो आं गोबां लोगो मोनदों बे समाव मिसेसखौबो लोगो मोनदोंमोन दा मा जाना दंथाय नङा होमबा थिगानो दंबाथ' थिगानो नङा होमबा
थिगानो दं दे जाहैबाय लंकेश्वर बसुमतारी जोंहा सार एक्टर बिथाङाबो एक्टर नङा होमबा लंकेश्वर बसुमतारी जों बै समाव फरायफुनाय समाव स्पेसियली आं गगामुगावनो बांसिन थायोमोन बे समाव लोगो मोनदोंमोन खिन्थु दा लासै लासै जोंहा साराबो सिनेमानि एक्टर मोनबाय जानो हाबाय गोबां सिनेमायावनो दङ जायखिजाया एक्टिं खोथेग्रायानो एक्टिं माथिं थांनायफ्रा मिथियो जों बिराद खस्थ'जों माब्लाबा माब्लाबा जेरै मेरै उन्दुनानै फैदों बै समावबो जथुमा खुंनाय बायदिसिनायाव ओंखायनो आर्टिस्टफोरा बयनिख्रुइ खस्थ'सिन जायो आरो बिथांमोननि रांखान्थि बायदिसिना बिथिङावबो जेसे मोननांगौ जेसेबां माने सानदों बेबायदि जाहैया खोब खस्थ'यै थानो गोनां जायो थेवबो जाति गिबियावनो गासैनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय जोंहा सासे आलासि सिनायथि होनो दंबोयो बिथाङानो जाबाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दानि लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि आरो लोगोसे KBS सिनियर कलेज जुनियर कलेजनि बिबुंगोरा आरो बिथाङानो प्रडिउसार अनजालु बसुमतारीनिबो बिदा प्रदीप बसुमतारी सार बे समाव सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय बे समाव सारनिसिम सिनायथि होनायनि थाखाय बे समाव बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवलांनो थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चेयारमेन सृजन बसुमतारी सारखौ खावलायनाय जाबाय बे समाव आगर गैयै आर'नाइ जि बर' सिनेमा बे सिनेमाखौ दिनैनिफ्राय जि जागायनो मोनसे थि खालामदों बे थि खालामनाय हाबाफारियाव नोंथांमोना आंखौ आगर गैयै आर'नाइ बिथाङा माने न'खराव माबादों बिसोर आरामै लांनो खालामनो गोनां बुंबाय बारदावगोन दै एसे गावनोसैबो वार्निं हरखा जासिगोन ना बयनि हेफाजाबजों बे सावथुना मोजाङै मोजां ओंखारगोन आरो रायजो राजाफोरजों अनसायजागोन आं मिजिंथिदों आं मोनसे